27 सेप्तेम्बर सोरबां सुबुं बिहुराम बर'नि 33थि मुंख्लं सान। बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' माहारिनि मोनसे दुखुनांथाव जारिमिन। इं 1990 मायथाइनि 27 सेप्तेम्बर खालारखालि सुथुरनि सिलाइनि गुलिजों जिउ बावनो गोनां जादोंमोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिबान रुजुनानै गोख्रों खामानि मावनाय सोरबां सुबुं बिहुराम बर'आ। हादोर नाङै सनानि हांखोजों मुंखौ बिनि थुनलाइ। बर' थुनलाइ आफादनि हाबा मावनानै गावनि आगोमा जिउखौ खोमानांनाय सोरबां सुबुं बिहुराम बर'नि बे दुखुनांथाव सानखौ गोसोखांनायजों लोगोसे मान बावनानै दिनै फुंसेनि हाबाफारिजों क'क्राझार सोहोरनि हाब्रुबारियाव थानाय अरायथा मावख'याव मोनसे जर'खा हाबाफारि बानजायो। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगोसे क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि जथायै बानजायनाय हाबाफारियाव फुंबिलिनि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ आद्रा जौथाइसिम बिरहोयो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजय कुमार बसुमतारी। मुंख्लं बिहुराम बर'नि सावगारियाव बिबार बावजेनो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुपेन चन्द्र ब्रह्मआ। दिनै बे सोरबां सुबुं बिहुराम बर'नि 33थि मुंख्लं सान फालिनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइ आफाद बर' थुनलाइयाव मुंख्लं बिहुराम बर'नि बिहोमा आयदानि सायाव मोनसे सावरायमेल लानाय जायो। सावरायमेलनि हाबाफारियाव सावरायगिरि महरै बाहागो लायो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि गागि थुनलाइगिरि सर्बेश्वर बसुमतारीआ। हाबाफारियावनो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफाद आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोबां बिबानगिरि सोद्रोमाफ्राबो बाहागो लायो। बावनो हाया बिनि हारि सिबिनाय थुनलाइ जौगाहोनायखौ नागार हाया बर' हारियाव जारिमिना लागोन गोबाना बिखौ। बियो रजनी गन्धा बर' थुनलाइनि मोनसे गोथौ लैथोमा थुनलाइ मुलुगनि रायखसि बुब्लिनि माया गेलेनायाव अमृतनि खुरैयाव बिसखौ लुदेरनायाव आद्रा थाबाय जोहोलाव नोंनि थुनलाइ सोरजिनाय सोरबां सुबुं। सोरबा सानदोंबोला हारिनि आयनायाव सोमखि दाखोनखौ सोरबा नुदोंबोला ओंखारबोनांगोन उन्दुना दाथा जोबलांगोन हारिया थियारि जाखा राव हारिमु जोंनि थुनलाइखौ फोथांनांगोन खौसे जाना। खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैहाय मोनसे बर' थुनलाइ आफादनि दुखुनांथाव सान। दिनैनि बे सानावहायनो 1990 मायथाइयाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि सोरबां सुबुं बिहुराम बर'आ सोरबा मिथि मोनै उदखारिफोरजों जिउ फोजोबजादों। दिनै मुंख्लं सान बिथांनि। दा बे मुंख्लं सानाव जोङो बिथांखौ गोसोखांनानै जोङो नैबे क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफाद आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद जुथायै बिथांनि
मुंख्लं सानखौ फालिनो थाखाय आखायाव लादों। दा गिबियावनो जोङो जोंनि गोथार बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोबाय। बेनि उनावहाय जोङो बिथांनि जिउमा आरो बिहोमानि सायाव दसे सम गेवलां सावरायनाय लादों। बेवहाय जोङो आलासि महरै लिंनानै लाबोदों सासे समाज सिबियारि थुनलाइ सिबियारि सर्बेश्वर बसुमतारी। दा बेजों लोगोसेनो गोबां जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय समाज सिबियारि थुनलाइ सिबियारि गेदेमा बिथांमोनखौ हांख्रायदों। दा बिथां जे रुंसारि बिनि बागै गोबां जोंहा मिथिनांगौ दङ। दा बे सावरायनायनि गेजेरजोंनो जों मिथिनो हागोन। गुबैयै बिथाङा दरं जिल्लानि दलगावनि साहा थानाय बेसिमारि मुंनि मोनसे जायगायाव जोनोम मोनदोंमोन 1941 मायथाइयाव आरो 1990 मायथाइयावनो बिथाङा जिउ जोबदों। बिथाङा 49 बोसोर बैसोआवनो गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानांदों। दा बिथाङा बर' थुनलाइ आफादनि खननै टार्म्सनि गाहाय नेहाथारि जादों 1971 मायथाइनिफ्राय 1974 मायथाइसिम आरो बेनि उनावहाय बिथाङा 74 मायथाइनिफ्राय 77 मायथाइसिम बिथाङा लेङाइ आफादगिरि जादोंमोन। आरो बेनि उनावहाय आरोबाव खेबसेबाव माने सेकेन्ड टार्म्सनि थाखाय गाहाय नेहाथारि एबा जेनेरेल सेक्रेटारि बर' थुनलाइ आफादनि सायख'जादों 77 मायथाइनिफ्राय आरो 1990 मायथाइयाव बिथाङा जिउ जोबनांदों। बिथाङा गोबां फारफ्रोमथिंबो मावनो हानाय सासे गोसोदाथ रोंगौथि गोनां सुबुंमोन। बर' थुनलाइ आफादा गोबां दावगादोंमोन। बिथाङा रमान हांखोनि समावहायबो गोबां हाबा मावलांदों आरो बर' बिजोंखौ माने बिजों महरै फरायसालियाव थिसननायाव बिथाङा गोबां हाबा मावलांदों। साइकेलजोंब्लाबो बिथाङा गिदिं गिदिं बै समावहाय 1968 मायथाइयाव सानजा फारसे माने बर' थुनलाइ आफादनि जानानै बर' रावखौ बयबो फरायसालियाव फरायनांगौ बेबादियै मोनसे मबिलाइज खालामदोंमोन। मानो होननानै बुङोबा जुदिवबा बर' बिजोङा 1963 मायथाइयाव थिसनजादोंब्लाबो बे क'क्राझार जिल्लायावल' थिसनजादोंमोन। सानजा फारसे बेखौ गुरुत्व होनाय जायाखैमोन। सरकार एबा जोंनि रायजो राजा बर' रायजो राजाफ्राबो बर' बिजोंखौ फोथायनाय गैयामोन, सन्देह दंमोन। ओंखायनो बेखौ दुर खालामनो थाखाय बेखौ फोजोबस्रांनो थाखाय बिथाङा गामि गामि साइकेलजोंबाबो बेरायनानै बिथाङा हाबा मावदोंमोन। आरो बिथाङा रमान हांखोनि जे इमप्लिमेन्टेसन कमिटि बेखौ माने बाहायनायनि जे मोनसे आफाद बेवहायबो बिथाङा मेम्बारमोन। आरो बर' थुनलाइ आफादखौ गुबुन थुनलाइफोरजों समानै दावगाहोनो थाखाय आरो लोगो नांनानै हाबा मावलांनो थाखाय मोनसे भाषा समन्वय मुंनि मोनसे आफाद बिथाङा दादोंमोन। बर' थुनलाइजों लोगोसे राभा, गार', मिसिं आरो असमिया, कार्बि गासै साहित्य सभाखौ ज' लोगो नांनानै मोनसे आफाद दादोंमोन। दा बिथाङा बेबादिनो थुनलाइखौ जौगानायनि मोनसे गोबां हाबाफारि मावदोंमोन। आरो बिथांनि नाजानायावनो बर' रावखौ जे माने भारत हादरनि संबिजितनि 8थि हाबाफारियाव जे सोनो नाजानाय बिथांनि समनिफ्रायनो जाबोदोंमन। दा बेयो मोगथां महर मोनबोदों जेब्लानाखि बर' एकर्ड जायो बिटिसि एकर्ड बे समावहाय बेयो मोगथां महर मोनदों। दा बेयो प्रथम बिथांनि नाजानायावनो जादोंमोन। आरो बिथाङा बिनि बादैबो गोबां बिजाब लिरदों। आरो बिथांनि नाजानायावनो बर'नि जे गांनाय उखैनाय बेखौ बायजोआव बयनोबो मिथिहोनो थाखाय बिथाङा निउस पेपारबो बनजार मुंनि मोनसे निउस पेपारबो बिथाङा दिहुनदोंमोन। आरो गोबां बिजाब लिरदों बिथाङा बर', असमिया, गुबुन गुबुन रावनिबो बिथाङा लिरदोंमोन। दा बिथांनि जे फारफ्रोमबो मावनो हानाय बे गुनखौ नायनानै बिथांखौ सोरबां सुबुं सोरबांनि
ओंथियानो जाहैबाय सोरगिदिं जेरैबो मावनो हानाय। दा बिथांखौ जोङो सोरबां सुबुं मुङै जोङो मिथिनो हायो। दा बिथांनि जे जिउ गोमानाय बेवहाय जोंहा जोबोद खहा जाबाय बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' हारिया। दा बिथांनि जे आदब जोंनि उन जोलैफ्रा मावलांनांगोन, बिथांनि सिमांखौ जों जाफुंहोनांगोन आरो बेबायदिनो जोङो बिथांनि जे जिउमा बेखौ जोङो गोजोन होनांगोन आरो बिथाङाबो जाहाथे जोंखौ गोजौनिफ्राय नाहरबाय थानानै जोंखौ मावलांनो थाखाय गोहो होयो, बोलो होयो, जों बेखौनो हास्थायो आरो जों अरायबो बे दिनैनि दिनखौ मावनो हाया, अरायबो जोङो फालिलांबाय थागोन। बिथांखौ आङो आरोबाव गसाइनि खाथियाव जाहाथे गोजोनै थाहैनो हायो बिनि जिउमाया, बिनि थाखाय आर'ज गाबबाय। गोजोन्थों।